14 बोसोर बैसोनि सासे हिनजावसा जिनाहारि खालामजाना सि जोम खुजाना भाइरेल खालामजायो माखासे दुथां सुबुंफोरजों आरो बिनि उनाव हिनजावसानि दिथागिरिया गोख्रों एजाहार होयो साथाम दुथांफोरनि हेंथा जाथायानो जादों चिराङाव। नोंथांमोना मिन्थिगौना थांनाय बावैसो सिगां माखासे दुथां सुबुंफ्रा सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामना सि जोम खुनानै भिडिअ खेबना समाजारि बिजोङाव भाइरेल खालामदों। बेखौ लानानै हिनजावसानि दिथागिरिया साथाम दुथांनि हेंथायै सान्तिपुर पुलिसनो एजाहार होबाय। एजाहार होजानाय साथाम दुथांफोरनि मुङानो जाबाय दानथाल नार्जारी, सोमदोन बसुमतारी आरो आमथे नार्जारी। बे साथाम दुथांनि हेंथायै हिनजावसानि नखरनिफ्राय चिरां जिल्ला रुनिकाटा सान्तिपुर पुलिस थानायाव एजाहार होबाय। मिथिनाय बादिब्ला थांनाय सानखालि बे साथाम दुथांफोरनि हेंथायै एजाहारखौ होयो। एजाहार होजानाय लोगो लोगो साथाम दुथांफोरखौ हमनो थांनायावबो दुथांफोरा पुलिसनि नोजोरनिफ्राय खारखोमायो। नाथायब्लाबो बे समाव पुलिस बिफाननिफ्राय दुथांफोरखौ थाबैनो हमना आयेन बायदियै गोख्रों साजा होनो नाजानाया सोलिगासिनो। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोनसे गिदिर खौरां। 14 बोसोर बैसोनि सासे हिनजावसा जिनाहारि खालामजाना सि जोम खुजाना भाइरेल खालामजायो माखासे दुथां सुबुंफोरजों आरो बिनि उनाव हिनजावसानि दिथागिरिया गोख्रों एजाहार होयो साथाम दुथांफोरनि हेंथा जाथायानो जादों चिराङाव। नोंथांमोना मिन्थिगौना थांनाय बावैसो सिगां माखासे दुथां सुबुंफ्रा सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामना सि जोम खुनानै भिडिअ खेबना समाजारि बिजोङाव भाइरेल खालामदों। बेखौ लानानै हिनजावसानि दिथागिरिया साथाम दुथांनि हेंथायै सान्तिपुर पुलिसनो एजाहार होबाय। एजाहार होजानाय साथाम दुथांफोरनि मुङानो जाबाय दानथाल नार्जारी, सोमदोन बसुमतारी आरो आमथे नार्जारी। बे साथाम दुथांनि हेंथायै हिनजावसानि नखरनिफ्राय चिरां जिल्ला रुनिकाटा सान्तिपुर पुलिस थानायाव एजाहार होबाय। मिथिनाय बादिब्ला थांनाय सानखालि बे साथाम दुथांफोरनि हेंथायै एजाहारखौ होयो। एजाहार होजानाय लोगो लोगो साथाम दुथांफोरखौ हमनो थांनायावबो दुथांफोरा पुलिसनि नोजोरनिफ्राय खारखोमायो। नाथायब्लाबो बे समाव पुलिस बिफाननिफ्राय दुथांफोरखौ थाबैनो हमना आयेन बायदियै गोख्रों साजा होनो नाजानाया सोलिगासिनो। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोनसे गिदिर खौरां।